selfie लाबाय खोमा ना दं ओंखारदों माथो बिदिनो लोगो लाजोब बिदिनो लोगो लानांगौ माबा माखासे गोमाजोब्बाय खोमादां मोसानो गोसो गैला नामा जुलाफि जाहैजोब्बाय नामा जुलाफि जाहैयाखै ना दङ दा मोसाबावनांगौ जोङो सेंग्राफोर मोसाबावनांगौ मोसाबावगोन ना नै आलदा आलदा मोखां नुजाफैलायबाय एबाराव दहायनिफ्राय थांजोबलायबाय खोमा ओंखाम जानानै फैनायफ्रा एबारनिया मा जानानै फैखो नागिनखौनो बिगासिनो बियो नैबे फंबाया नागिन बिगासिनो दङ दा जागोन दे आइया साउथ फिल्मनि खन रोजाबनायाव गैयामोन नामा गैगोना गैयामोन साउथ फिल्मनिखौ रोजाबखांबाय आङो आरोबाव रिपिट माबोरै रिपिट जानांगौ जाखो ना जायो जागोन दे बेबो जागोन दे ओइ सेंग्राफोर गार्लफ्रेन्डफोरखौ लोगो हमनानै सेलफिफोर लागोन ना लायाखै जाखो लायाखै दा लागोन दे
सेल्फी लगा